जोङो दा निसिमानि ब्लक अफिसाव जोङो दङ। जोंनि आफादगिरि दङ, जोंनि डिस्ट्रिक्टनिबो नेहाथारि दङ, लोगोसे प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोन दङ। जे मैया बेयावनो जास्ट अपोजिट नैबे फाखा लामा बिनि बारनानैनो UPPL नि मोनसे ग्रान्ड जयनिं नोंथांमोना निस्सय निउसाव नुदोंमोन जे बेयावनि TCLCC चेयारमेन बिथाङा 20,000 गेदारिंनि खोथा बुंदोंमोन आरोखि। दा 20,000 गेदारिंथ' जायाखै, मैया 2-2.5 हाजारसो गेदारिं जादों, बेबो अल चिरां डिस्ट्रिक्टनि। आरो बिथांमोना बुंदों बेयाव 1700 जयनिं जादों होननानै बुंदों आरोखि। दा 1700थ' जों नुवाखै, आरो जोङो साखि जिहेतु पार्टी अफिसनि खाथियाव बयबो दं, जोंनि सेंग्राफोरबो दङ, आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो गोजौनिफ्राय गाहायनिफ्राय नायदों, बेयावबो सिङाव थांदों, जोंबो मानसि दोनदोंमोन। जे मैयाहाय बिथांमोननि जि जयनिं, बे जयनिंआ मेक्सिमाम जोंनि नुनायाव थ' सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बिसोरो लाबोदों। सेल्फ हेल्प ग्रुपखौ थाखा होगोन होननानै माने फैसा सोगोन, माबा मोनसे रेजिस्टार खालामलायदों, बे हिसाबै मिक्स मानसिफ्रा माखासे फैदों। बेनिफ्राय अरुणोदय स्किम जे सोलिबाय थानाय अरुणोदय, बे अरुणोदय होगोन, बे लास्ट डिसेम्बराव मोनसे फेज फैबावगोन, बेयाव सोगोन होननानै माखासे पाब्लिकफोरखौ लाबोदों। मिक्स आप, सेल्फ हेल्प ग्रुपआबो मिक्स आप, अरुणोदय होगोन होननानै माखासेखौ लाबोबाय, गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैबाय, खिन्थु निसिमानिफ्राय गोबां खम ओंखारदों। ओंखारनानै जि नुदों आङो, नोंथांमोनाबो निस्सय सारा BTC नि रायजो राजाफोरखौ आं क्लियारिफिकेसन होनो सानदों, आरो आसामनि जोंनि मानसिफोरखौ क्लियारिफिकेसन होनो सानदों जे मैया जालांनाय जेरैबायदि जानाय, फेसबुकआव बायदिसिना ओंखारनो हागौ, निउसाव बायदिसिना बिथांमोननि चेनेला गोबां गिदिर गिदिर खोथा बुंनो हागौ, बे खोथा बुंनाया नंखाय होननानै आं दिनै रायजोफोरखौ, जोंनि कर्मिफोरखौ लानानै क्लियारिफिकेसन होदों। जे मैया जि आमटेकानि माखासे खैलामैलाव सासे मास्टार मावनाय, हाइ स्कुलनि मास्टार बिथाङा बे थांदों, बेयो गेजेराव नर्मालैनो दंमोन बे मानसिया, खिन्थु बिसोरहा मोनसे खवारि दङ, आमटेकायाव खवारि दं। दा बिसोरो ओरैबायदि कन्डिसन खालामनानै थांदों आरो खावलायदों गभर्नमेन्टनि मानसिफोरखौ, जयन्त MLA बिथांखौ, आरो बेयावनि TCLCC चेयारमेन आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM बिथांमोनखौ खावलायदों जे खावलायनानै 10 मास दंबावो, बिसोरनि खवारिया 10 मास दंबावो, आरो बेखौ मोनफिननांगौनि खाथिराव, आरो गभर्नमेन्टनो बिसोरो रयेल्टि 6 लाख थाखा होनांगौ दं, दा डिउ। दा बेवहाय फैयोब्ला UPPL आव जयेन जायोब्ला बे 6 लाख थाखाया रयेल्टिया माफ जागोन, आरो बिसोरनो माने 5 लाख थाखा बेरायनो थाखाय हरगोन होननानै बुंदों। दा थेवब्लाबो बे खवारिनि मानसिफ्रा गासैबो मैया जयनिं जायाखै, जोंजोंबो माखासे दङ, खिन्थु माखासे बिसोरजों थांदों। आरो जि नुदों, बे फट'आव नुनाय जि बेयाव बिनेन बसुमतारी जाय बिथाङा निउसाव खोथा बुंदों, जे बिनि सायाव जों जेबो बुंनो थाङा, रावनिबो सायाव जोङो बुंनो थाङा, बे गावबागावनि अधिकारनि खोथा दङ, बहा थाङो थाङा, खिन्थु एक्टिभ बेबायदिबो एक्टिभ नङामोन बिथाङा। साख्रि मावो, साख्रि मावनाय हिसाबै बिजिबो जायो, न'खरनिबो खामानि थाबाय। दा बेवहाय माखासे सेंग्राफोरखौ, बिनि खाथियाव थानाय माखासे सेंग्राफोर दं, बिसोरो अलरेडि सिगाङावनो BJP आव थांखानाय, आरोखि BJP आव थांखानाय। नाम हिसाबै बेवहाय रायखस होननाय सासे दं, बेबो सिगाङावनो थांखानाय। बिनि उनाव लखन होननाय दं, बेबो थांखानाय। आरो बिनि खाथियाव लेफ्ट साइडजों थानाय सेंग्रा आनजु, बियो माने UPPL आव थांखानाय। आरो दा बिसोरो आरोबाव मैया डाबल सामिल जादों आरोखि UPPL आव। बेनिफ्राय जेनेरेल पाब्लिक जायखौनो मखौनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ लिंहरनानै माने गेजेर गद' आर'नाइ सोदलाबायदों बायदिसिना। जोंनि नुनायाव बुहुत खम, बिदिनो 30-40-50 जनसो बिदि थांदों, खिन्थु बिनि गेजेरावनो जेनुइनफ्रा 7-8 जेनुइन मानसिफ्रा BPF निफ्राय थांदों आरोखि। बिसोरो माने माबा मोनसे दैदेनगिरि, गिदिर दैदेनगिरि माबाबो नङा, जास्ट पाब्लिकब्लाबो जोंनि मोजां मानसिमोन बिसोर थांदों, बेखौ जों स्वीकार खालामगोन। खिन्थु बिसोरनि जेसेबांनाखि बुंनाय खोथाफोर, बे गासैबो मैया फ्लप जादों। बेनिफ्राय दैदेनगिरि जेसेबां फैदों, CM बिथांनिफ्राय लानानै गासैबो माने नार्भास जालांदों बिसोरो। माने बै फुराना स्किम, CM बिथाङा फुराना मोनसे सुइस गेट, जायखौ
मावरिया होननानै नामखौ दोनस्लायबाय बेवहाय 30 कौटिनि मोनसे स्किम जादों फुराना बै जोंनि टाइमनि हाग्रामा सारनि टाइमनि नैबेबो सेंसन जानानै फैदों बेखौ बङाइगावनि जाकब कन्ट्रेक्टरा मोनदों दा बेयावनो अपेनिं मैया माबा खालामबाय फाउन्डेसन खालामबाय बिनि उनावनो बे प्रग्रामखौ लादोंमोन दा जोंनि क्लियारिफिकेसना बेनो जे मैयानि जिनाखि जानानै थांनाय बिथांमोननि ग्रान्ड जइनिं होननानै बुंदों बेयो माने खुनु जोंनि निसिमायाव एफेक्ट जाया जेरै दङ ओरै दं आरो सासे सानै जेन'बा पार्टिया ओरै थांगोन फैगोन बेथ' जायो खिन्थु जोंनाव गोबां फैनायनि मोनसे दा मानसिफ्रा गोबां UPPL नि बुजिनाय मानसिफ्रा BJP नि बुजिनाय मानसिफ्रा जोंनाव फैनायनि थाखाय जोंजों रायज्लायगासिनो दं आरोखि दा बेखिनि मैयानि दिनावहाय आथिखाल BTC CEM प्रमद बर'आ मोनसे खोथा बुंदों मिडियानि सिगाङाव BPF नि माखासे MCLA माने UPPL आव जइन जानो थाखाय लाइन लानानै दं होनना बुङो दा बे बेलायावहाय मा बुंगोन दा थांनानै मा जाबावनो थांग्राफ्राथ' थांखाबायना आरो जोंनाबोथ' दाखालि जोंना काम्पासारा बुंदों माखासे साब्रै साबासो बिथांमोना फैनो नागिरदों होननानै दा बेखौ जोंनिखौ बुंनाय खोनानानै बिथाङाबो बुंदों ओरै ब्लाइन्ड मोनसे शट होदों आरोखि बेफोर नङा सोर थांबावनो दालाय थांथावथाव जेबो गैला मा बिसिबाव दंबावो टार्मालाय खालमासिनि MP इलेक्सननि उनावनो नोङो MCLA इलेक्सननि आरो कड अफ कन्डाक्ट नांसिगोन थांबालाय मा मोनहैनो आरो दिनै BTC मा बिनिफ्राय BTR मा बेखौ रायजोफ्राबो दिनै बुजिबाय मा मावनो हादों बेफोरखौबो दिनै नुदों बायदिसिना गेदेर गेदेर बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन दासिमावथ' होनो हायाखै होनो हानांसिगौ खमसे खम अरुनदयाथ' नोङो बे स्टेटनि मोनसे पलिसि बियो गोरिबफोरनि थाखाय बिल' पभार्टि लाइन दुखिया रान्दिफोरनि थाखाय आरो जोङो बेखौबो नुदों जेब्लानाखि जोङो गभर्नमेन्टआव फैगोन बे समाव जोङो बेफोरखौबो गासैखौबो माने चेक खालामगोन जोङो उनाव जे जायफ्रा मोननांगौ बिथांमोना मोनाखै जायफ्रा मोननाङि मानसिफ्रा दिनै मोनदों दा बेखौबो जों रायलायगासिनो दङ डिस्ट्रिक्टआव जों रायलायदों खम समनि बिथोरावनो जोङो बेखौ बबे प्राइमारिफ्राव चेक खालामनानै बबेया नंगौ नङा बेखौ जोङो जाज खालामनो थाखाय DC बिथांनाव जोङो अनुरद खालामगोन जों खोनानो मोनबाय थादों आथिखालाव BTC नि बारग' CEM बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों सेन्ट्रेल लेभेलाव BJP जों सावरायबाय थानाय जादों होननानै बे बाथ्राया बेसेबां सैथो बे नङा साराथ' गुबुन जोंबो मोनथियोना जोंनो दा दैदेनगिरि जाहैबाय सारनि आन्दाराव जोंनो दा दैदेनगिरि बबेबा मोनसे पार्सनेल खामानियाव थाङो बेखौनो मिडियाफ्रा बायदिसिना बुङो खिन्थु जेबोथ' प्रमान गैया प्रुफ गैया बे नंखायसो फैबाय थानाय समाव BJP जों सामिल जानायनि माबा मोनसे साननाय दङ नामा जोङो दासिमाव बेफोरखौ पार्टियाव जेबो रायलायाखै आरो बियो दिनै आं बुंनांगौनि खोथा नङा बे जोंनि हाइकामान्डनि खोथा दङ बे हाइकामान्डनि खोथाखौ आं बेयाव बुङोब्ला उसुबिदा जागोन जोंनि सारा बुंबाय थादों जे मोननै जि समस्ति उदालगुरि जि समस्ति आरो क'क्राझार समस्ति बे मोननै समस्तियाव जोङो सिंगेल हिसाबै BPFआ गेलेगोन आरो बेखौ जोङो देरहानायनि माबायाव नुबाय थादों आरो दानि पाब्लिकनि जिनाखि भिउ पाब्लिकनि कमेन्टफोराव आरो पाब्लिकनि सापर्टआव जों गिदिंनानै बेखौ जों नुबाय थादों